निजरा नों आइसक्रिम जानो लुगैना लुगैया जोंबो माने आइसक्रिम जानो फैदो आरो जानो सांग्रां जाखादों हाजो एरियाफोराव आइसक्रिम जाहैगोन होननानै मालाबाबो साननाङा आरोना सिख्लाफोर Hi guys, welcome back to my YouTube channel. So guys, नोंथांमोनखौहाय आंनि बे गोदान मोनसे चेनेलाव गोदान मोनसे vlogaव बरायनाय जाबाय। दा जोङो दंफैयो नै पुथिमारि दैबाज्रुमाव नायदो लोगोफोर भिउखौ। ओरैबायदि मोजां जायगायाव दंफैयो लोगोसे नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरो। मानोना आंनावथ' 4000 साबस्क्राइबार कमप्लिट जाखाबाय ओमफ्राय दा आरो दङ 400 जाबाय आरोना थ' बेनिखायनो आं गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरनाय जाबाय आरो बेबायदिनो नोंथांमोना आंखौ अननाय होलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दे स' गाइस এতিয়া আমি আছো নদীৰ পাৰত পুঠিমাৰি নদীৰ ওচৰত আছো ইয়াত নিজেৰা আছে মোৰ লগত ধুনীয়াকৈ কেমেৰা এটা ধৰি দি আছে ইপিনে মোক চাই পঠাই আছে গাইস नोंथांमोनाथ' नुखादो डेन्जार बिसानैसे मा भाइरेल जाबाय थादो নিজেरा मिथिना मिथिया आइसक्रिम अरे कहना क्या चाहते हो आइसक्रिम भाइरेल जाबाय थादो बिसानैसे डेन्जार जोंबो माने आइसक्रिम जानो फैदो आरो मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ दा आइसक्रिम नागिरनो फैदो आरो ना आइसक्रिम माबाफोर मोनगोन नामा होननानै न' निजोरा नैथिं हाजो दङ दैमा दङ नै बे आइसक्रिम थालिर बिफां दङ नैथिं थालिरबो दङ नै नुदोना थालिरबो दङ जोंबो माबाफोर आइसक्रिम जानायफोरखौ नुगोन जां न' नुगोन जां ओमफ्राय इसोरखौ भिडिअ खालामबाय जोंबो भाइरेल जागोन जां होननानै फैदों आरोना आइसक्रिम नागिरनो स' नायनोसै मोनोना मोना ना मा होनो निजरा नों आइसक्रिम जानो लुगैना लुगैया प्यारी समझ गई आइसक्रिम तो बायबासो मोनोना बे मानो लुगैया होनथाय आं बुजि मोनाखै आरोना नोंथांमोना बुजि मोनदोंबा खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर दा जोङो रिल्स बानायखांबाय दैमा खाथियाव जि बरिया जायो नालाय प्लेसफोरा भिउफोरा बरिया जायो बेनिखायनो निजोरा दांदों भिडिअ बानायनो होनना फैबाय खबर निजोरा मोजां बोथोराबो मोजां ओमफ्राय ओइ गोलैबायसो आरनाया मैनि बोरमा लोगोफोर नोंथांमोना बिदिनो आंखौ अननाय होलांबाय थाबानो जाबाय आं बिराद खुसि जादों बिराद हेपि जादों नोंथांमोना आंखौ बेसेबां अननाय होबाय थानायखाय आं सेन्देल गाननोसै दा नै सेन्देलखौ खुदोंमोन आङो सेन्देलजों हुरखायथ'सैल' गाइस মই रिल्स बनोৱাৰ কাৰণে दै दैमाया जि बरिया दै फैदो गाइस नोंथांमोनखौ खिथिखादोंमोन ना आङो दाखालि इमान बरिया फुल दै फैदोंमोन ओइथिं लामा दंमोन न' मा थांनाय अ ए दैमाया लांजोब्बाय न' दायो नै मोनसे सिनेमेटिक भिडिअ ना मा होनो बेबायदि लानोसै आरोना निजोराखौ दसे थाबायनो होनसै आं ओइनि थालिर बागान खाथियाव दै दैमा निजोरा थांनायावनो हाग्रायावसो मोनसिगोन नै हाग्राबारियाव स' गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय आङो दा भिउखौ खिथिना होनोसै माबायदि भिउआ दै आरोना बोरमा होना दोनदो नै आं माबा खालामनायाव नैबायदि बुना लांदोंमोन आंखौ दहायबो रिल्स बानायबाय थानायावनो मोरबा मानै जि बरियाखा वाव स' নদীৰ পাৰত বহি কিনে পুৰা পানীৰ ভিউটো লৈ আছো পানীৰ ভিতৰত নেকি ফ্ৰেছ ঠাণ্ডা হাৱা এইটো লৈ আছো আৰু লগতে গাইস মই এতিয়া ফটো উঠিলো
গাইস মই লগতে ফটো উঠিলো এতিয়া নিজৰে কি ধুনীয়াকে মোক ফটো তুলি আছে ইয়া চাওক আপোনালোকে ভিউটো ধুনীয়াকে লওক बे मा होनो इखो मा होनो निजोरा मुरा न बर'आवले दंफांनि मुरायाव जोङो फट' थिखांना लाखाबाय जि बरिया नुदों नै नैबे निजोराया थिखांलानो ओमफ्राय दा जोङो भिडिअखौ दोनथ'नोसै न'आव थांबाय थानोसै ओरैबायदि मोनाखाबाय जि बरिया आइसक्रिम एकखौ नागिरना मोनासै सिख्लाफोराबो पुरा माने सांग्रां ना मा होनो बर' सांग्रां जाखारो दा जानला मानला बे पाहारफोराव आइसक्रिम नागिरनाङा पाहारफोरनि आइसक्रिमा बारा मोजां नङा आरो हाजो एरियाफोराव आइसक्रिम जाहैगोन होननानै मालाबाबो साननाङा आरोना सिख्लाफोर स' बेनिखायनो नोंथांमोना केयारफुल थानांगोन दे लोगोफोर दा जोङो थांबाय थानोसै थालिर बागानावबो जोङो थांनो हायासै बेनि भिडिअआ बेनोसै आरोना स' गाइस नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' दिनै दोनथ'नोसै जोङो बाय बाय